खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बरपेटायाव पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। सुदै संदाननानै हावलि पुलिसा सानै डकाइतखौ हमनो हादों। हमजानाय सानै डकाइतखौ सुल्तान माहमुद आरो साइद आली होनना मिथिनो मोन्दों। पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे 9mm पिस्तल, 9 राउन्ड गोथां गुलि, रुवा आरो खुख्रि बोखांनो मोननाय जायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैया सिगां जालांनाय गोबां डकाइतनि जाथायफोराव लोब्बा दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला हावलि पुलिसा गिबियाव सुल्तान माहमुदखौ हावलिनि दिउरिपारानिफ्राय हमनो हायो। पुलिसा सुल्तान माहमुदखौ सोंनायाव साइद आलीनि मुं लायो। बिनि उनाव पुलिसा गुबुन सासे साइद आलीखौ बरपेटा रडनि फालुकिनिफ्राय ग्रेप्तार खालामनो हायो। बिटिआरनि उदालगुरियाव मोनसे गिलु बालु बुथारनाय जाथाय। उदालगुरिनि पुनियायाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया ओनसोलनाङै सोमावग्लुंदों। गंसे मबाइल फननि थाखायनो सानावनो सिखाजों गोदोना दानस'यो। पार्थिव सांमा मुंनि सासे सुबुङा इकास सांमाखौ सिखाजों गोदोना दाननानै बुथारो। बे जाथायनि उनाव दायनिगिरि पार्थिव सांमाया खारखोमायो। भकतपारा पुलिसा बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिहैयो आरो दाननानै बुथारनाय सिखाखौ बोखाङो। पुलिसा दायनिगिरि पार्थिव सांमाखौ नागिरगासिनो। हारसिं जाबाय रुंसारि एसआइ जन्मनि राभानि बिमाया। गावनि फिसा सानैखौबो खोमानांबाय रुंसारि एसआइ जन्मनि राभानि बिमा सुमित्रा राभाया। मख'नो गोनांदि थांनाय मे दाननि 16 खालाराव सुमित्रा राभानि फिसाजो एसआइ जन्मनि राभाया मोनसे गारि जाब्रबथायाव रुंसारि जादोंमोन। फिसाजो एसआइ जन्मनि राभाया रुंसारि जानायनि उनाव मैया फिसाज्ला करुणा राभायाबो रुंसारि जायो। फिसाज्ला करुणा राभाया गुवाहाटीनि GMCHआव जोबथा हां बोयो। करुणा राभाया एसआइ जन्मनि राभाया रुंसारि जानायनि सिगांनिफ्रायनो किडनिनि बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लागासिनो दंमोन। फिसाज्लाया रुंसारि जानायनि उनाव बिमा रान्दि आइजो सुमित्रा राभाया आलाय सिलाय हारसिङै जाबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव I20 गारियाव मोसौजों लोगोसे सिखाव हमदों। फाइलागुरियाव माथाम सिखावै लाबोनाय मोसौजों लोगोसे सासे फालांगिरिखौ खादों। सोनाब बंग सिमना ओनसोलनिफ्राय पुलिसा होसो होसो हमदों सिखाव मोसौ गारिखौ। पुलिसा मोसौ लांबाय थानाय गकुल बर्मन मुंनि सासे सुबुंखौबो खानो हायो। पुलिसा गकुल बर्मनखौ हमनानै पुलिस थानासिम लाङो। आइ लाभ BPF फेसबुक पेजआव जांगिला वारिनि हेंथायै नंखाय फोसावनायनि थाखाय आइ लाभ BPF फेसबुक पेजखौ क'क्राझार पुलिस थानायाव जांगिला वारिया FIR थिसननाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।